खाम्फाबरगिरिया BPF नि बिजाथि महरै गोबां गोख्रों आरो गोबां सेनियर। बिजाथिया गोख्रों, पार्टियाबो गोख्रों, नाथाय रायजो राजा। नाथाय बहर होग्राया बेसेबां दं? पार्टी होनोब्ला पार्टियाव माखासे सोद्रोमाफोर थायो, मावथिफोर थायो, आरो बे मावथिफ्रा जेब्लाबो गोख्रों। बिसोर भट देरनाय जेनहानायजों खोथा गैया, बिसोर सानफ्रामबो खामानि मावगोन। नाथाय भट होग्रायासो बेखौ माबा लागोन, थांखि लागोन जे सोर भट होगोन आरो सोर देरहागोन। गतिके मानव गेदेर खाम्फा बरगयारिया मानसि हिसाबै गोबां स्ट्रं, गोबां गोरों, गोबां सेनियर। नाथाय दा भट होग्राया बेसेबां दङ? बिजाथिया गोख्रों आरो दोलोआबो गोख्रों, नाथाय रायजो राजाफोरासो बेखौ बहर होनानै देरहाहोनायनि थांखिखौ लायो। बिसोर भट देरनाय जेनहानायजों खोथा गैया, बिसोर सानफ्रामबो खामानि मावगोन। नाथाय भट होग्रायासो बेखौ माबा लागोन, थांखि लागोन जे सोर भट होगोन आरो सोर देरहागोन। हाग्रामा महिलारि दैदेनबोनाय सरखारजोंनो बिथां खाम्फा बरगयारिया थाफाबोदोंमोन आरो बिथांनि सरखार थानाय समाव सोरबा सोरबा खैफोद आफोदाव गोबां बायदिसिना मदद मोनबोदों। बेफोरबायदि मानसिया जेब्लायबो BPF जोंनो बहर होगोन आरो BPF जोंनो थागोन। नाथाय सरासनस्रा मानसि एबा रायजो राजाफोरासो सोर देरहागोन बेनि थांखिखौ होयो। दानि सरखार थानायाव रायजो राजाफोरा बायदिसिना बिथांखिनि गेजेरजों बायदिसिना अनसुंथाइ मोननो हादों। नाथाय सिगांनि BPF सरखार थानाय समाव BPLआल' मोनोमोन आरो सरखारि न', रेशन कार्ड आरो उज्ला आसनिखौबो BPL गोनांफोराल' मोनदोंमोन। सिगांनि BPF सरखार थानाय समाव गंसे नखराव बोसोराव 1 लाख रां खामायग्राफोराल' सोरखारि न'खौ मोनोमोन। नाथाय दानि UPPL सरखार थानाय समाव गंसे नखराव 5 लाख रां खामायग्रायाबो सोरखारि न'खौ मोननो हायो। 4 थाखोआव साख्रि मावनाय आरो आजिरा मोननाय सुबुंफोराबो सोरखारि न'खौ मोननो हाबाय। अब्ला बेफोरबायदि गासैबो सुबुङानो दानि UPPL सरखार एबा NDA नि बिजाथि जयन्त बसुमतारिनो बहर होना देरहाहोगोन। अब्ला BPF खौ बहर होग्राया बेसेबां थाखो? दिनै बेफोर बाथ्राखौ खौरांगिरिनि सिगाङाव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया बुङो। गोजोनथाव खौरां, सेरफांगुरि बाजाज श'रुमा बाजाज बाइक सालायनानै मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। सेरफांगुरि बाजाज श'रुमा ईद एन्ड बिहु दामाका अफार होगासिनो दं। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा 22 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिम ईद एन्ड बिहु दामाका अफार आरो एक्सेन्सनि खाबुफोर होगासिनो दं। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमाव खुंफुंजानाय ईद एन्ड बिहु दामाका अफार एक्सेन्सआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा लोगोसे मोजां अफारबो लानानै फैदों। बेफोरनो जाबाय हेलमेट फ्रि, 5 लिटार पेट्रल फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन। आरोबाव लोगोसे मोनसे गोजोनथाव खौरां, 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा एसर गिफ्ट हरनाय जागोन। फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा 7999 रां बेसेनावनो डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो जायखिजाया बाइकखौनो एक्सचेन्ज खालामनायनि खाबु लानानै फैदों। आबुङै मिथिनो थाखाय 6003817191 7002240725 आरो 9101547892 बे जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।